Hai everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांनि मोनसे गोदान भिडिअजों आरो फिन खनसे फरायना फैफिननाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय संनाय खावनाय जानाय बिदिनो आरोना सानसेनि थाखाय संनायखौ नायबाय थाबानो जाबाय आं मा मा खालामो स' बिदिनो लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जेन'बा आं बिराद गोलोमबाय आरोना आं संबाय थाबाय थेफ्लाबनाय जाबाय मावबाय थाइगिरखौ जानोसै हानानै लाखाबाय नोंथांखौ ओंखाम संबाय दं बिबु दं नालाय हास'बायखे बिबार गोसा जायो इयाव मोनला दैखौ ओमफ्राय मुगजों लुना होथ' दा लाफिनगोन आं नाखौ होनोसै एबार एवखाना लादोंमोन नालाय नै थाइगिराव होनोसै शाबाश बेटा बहुत बढ़िया मुन्ना बारदोनियावहाय थान्दाथार एसे थान्दाथार आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिराद सान्दुंजों माजों नुवाखै खोमसिथार नुदो लामाखौ नुहुरखायो एखैजा स्रां स्रांनो एखैजा मोजांथार बारलांदो थान्दा मोनबाय सोलानो मोजां मोनदों ओमफ्राय आङो लोगोफोर नोरसिं बिलाइ लांनो फैबाय नै बारियाव नै नोरसिं बिलाइया लाना थांसै बेदरजों जानो जोबसिलांसै नै बेखौ होगोन बारिखिनि जाया जाया दसथासो लाबनो नोरसिं नोंलाय लायबावनांगौ फुरनै बिराद निम पात्ताया बिराद मोजां आरोना अमा बेदरजों जानो थाखाय निम जानोसै आरोना लोगोफोर नै नोरसिं बिलाइजोंहाय खोबाब होबानो जायो दे गोदौ दुंबाय रावा गोलोमजोब्बाय नो गायदायाबो गोलोमबाय रोसि गजोब्बाय गायदायाबो लिपस्टिक फोनलायनानै ओंखाम संदो नोङो हा बेदर लायनो थांदोंमोन बाजाराव बाजाराव थांनायावथ' फानखानांगौ बायदिया मा दासो फैथारदैनि नों गैयामोन आरो ओरैबायदि बोर बिदोंमोन जों भगबाननियाव लाइनखौ दसे थांथों होननानै नै सिरि थादोंमोन दसे दा नै दामफैलायनोसै बिलाइखौ बेसरनानै होबाय डाइरेक्ट नीम पत्ता दे दिया है पोर्क में नरसिंह से ओ नरसिंह से नरसिंह को मान गन होनबा नीम पत्ता होनलाय आं माबाखौ नरसिंह किसना मखना लाना फैनिया पटनो हा थोआसै भागो भागो जल्दी हाव नीम बिलाइ थोआसै खिन्थु आं लांफैफिनबाय खानो नीम मोनफ्लांदां नरसिंह बिलाइखौ थोआसै लांबावनोसै आङो दा खैथा नांगौ मादै
10तासो नांगौ नै नोरसिं बिलाइखौ जानो दे थोबाय दे एसे गोनां सुना लांसै दा थाइगिरजों ओंख्रिया मोनबाय गोदौबाय दं टेस्टि गोखैद्राय जेराव जायाखै होमबा नों एसे लोंनोबा वाह हमारे आज डिनर का बहुत ही ज़्यादा टेस्टी होने वाला है वाओ टेस्टी फर्स्ट टाइम जानसै जोंहा बन्द खालामदों अमा मेजेमबो दं बिबुबो दं ओमफ्राय आरो बे मोदोमबो दं आरोना लोगोफोर लगायना लादोंमोन जोङो फाइनालि मोनबाय वाव ओंखाम ओंख्रि संखांनानै जों दा बेरायनो फैबाय लामायाव एसे इसानाव थांनि र' जोङो गाइखेर सोंनो बिदिनो लामाफोरा बिराद जायगा ग्राम ग्राम गयबारि मोजांखा नै फुला बिराद मोजांखायसोना मालाय बरिया हिटखा हाय होन दे खनसे दे नै जा मबाइल नायबाय दं जोंहा बाजैया मालाय लाजिलायदो नै खनसे नायनि मासि मोजां नुदों नै मालाय नेबाय दं बाजैया सुगाखौ नेबाय दं नुबायना खुमब्राखौ नायनानै इसोरा फख्रियाव थाइजोबना दं लारि लारियैनो खावना लांफैनांगोन र' फोथारखैजा बिराद साफा आरोना लोगोफोर बारानो वाव बिराद मोजां जादोंहाय बिउटिफुल भिउआ बिराद मोजांखा बारि ग्राम बिराद हिट आरोना सिमांपुरि बायदि मोनलायलायो मालायफोरा साइकेल सुकेल खावना थगायबाय माने खुमब्राखौ थगायना लांनो नागिरो कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा खुमब्राया ओरैनो दं र' खुमब्राखौ खोन्थिनो र' आं लोगोफोर नोंथांमोननो जोङो खावना लांफैनो नागिरदों आरो खुमब्राखौ बिराद थायना दं लारि लारि वाव फिसा थायना दंसो आरो लारि लारि खुमब्राखौनो लांफैदो जों थगायनानै लांफैदो जोङो खुमब्राखौ मालाय बाजैया बिराद मोजां गायसा न'यैनो बिबार बाहा गायजोबना दोनदो मबाइलबो लालायबाय खोमा माला बाजैया मार मोजां गायसोराव बार नांनो ना मासे थान्दा सिसर जदो दसे ओंखाम संखांनायनि